了啷看那个可不被摆门口。嘿。 Ang iyaya pa yan. Tama daw sa berbay di ka tayo bariyong tayo lang bay. Isira sa atin nang bay dilaga raw na benda hotung say. Nita! Nani! Mabuk sila betadmu. Nindu bikuna girna khulana pidimu. दालाय माथो जाखो रायजो राजाफोर आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था खलथाफोर ओइ खलथा गरंफोर रेप खालामनो नामा बे मबाइला सोरनि जोंखौ गामिनि मानसिफोरा बुग्लुं सुग्लुं खालामनानै गामिनिफ्राय होखारहरबाय这里巴萨的小姐hinजाव बियो सिखाव गुदि दं बेनाव